लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आंनि चेनेलनि गेजेरजों माखासे खोथा सावरायनो आखायाव लानाय जादों। जाय सावरायनो आखायाव लानाय बाथ्राया जाहैबाय गोदान आरो बेयो साफ्रोमनिबो थाखाय सावरायनो गोनां आरो जोबोद गोदान बाथ्रा मिथिनांगौनि बाथ्रा आरो बे बाथ्रानि सोमोन्दै नोंथांमोननि सोमोन्दै गासैखौबो बाहाय गुदि खिथा सावरायनो आखायाव लानाय जादों। हथात बेयो भिउआ आंनि फारसेनिफ्राय जादों। आंनि साननायाव मा गाखोदों बेखौ आं नोंथांमोननि थाखाय शेयार खालामनो नागिरदों। बे जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव लाबोदों नैबे जानाखि सावगारि। बे सावगारिनि एबा बे मान सावगारिनि रेड कालारजों जायनाखि ओंखारदों बे ओंखारनाया ससियेल मिडियायाव बियो दा आथिखालाव भाइरेल जागासिनो दङ। बे जाहैबाय राजबंशी कच राजबंशीफोरनि जेनाखि खमथाफोर दाबि खालामनाय। बे दाबि खालामनायनि सायाव भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों अट'नमास काउन्सिल होनायनि खोथा ससियेल मिडियायाव गोबाङानो भाइरेल जादों आरो दा मानसिफोरनि खुगा बियो ओंखारगासिनो दङ। दा बेयाव सिमा थि खालामनाया गभर्नमेन्टनिफ्राय एसेग्राब दासिमबो फाइनाल रिजाल्ट ओंखाराखै जिहेतु बिनि सिगां अब्लाबो नाथाय जानाखि सिमा बे सिमाया नैबे गोजा कालारजों ओंखारनाया जादों। दा बे गोजा कालारा जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों धुबुरी जिल्ला, बङाइगाव जिल्ला आरो गवालपारा जिल्ला बे मोनथामा बाहाय हाबदों। बेनिफ्राय बियो बिटिसि एरियायाव हाबनाय नङा होनदों। बेनिफ्राय माखासे गुबुन गार' एबा गवालपारानि जायनाखि थागिबिफोरनि थिसनथाइ बेयाव हाबनाय नङा होननानै खोथाबो ओंखारदों। दा जिखि जाया बेयो फाइनाल जागोन जाया जोंहा बेजों सोमोन्दो गैया। नाथाय बिनि सायावनो माखासे डेमेरिट्स आरो मेरिट्स अर्थात जाफुंनो गोनां आरो जाफुङै जाथावै एबा जाथावना बिनि सायाव आङो बाहाय फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो आखायाव लानाय जादों। दा बेनो जाहैबाय जाथावना एबा मेरिटनि फारसे जों नायोब्ला बेखौ नुनो मोनगोन। बे ओनसोला जोंनि बड'लेण्ड जायनाखि डिमान्ड एबा बड'लेण्ड बर'फ्रा जेसेबांबा बोसोरनिफ्राय जोङो गावनि थै मोदोम जिउ बावबोनानै जोंनि जोहोलावफोरनि जिउमा खोमानानै जेसेबांनाखि दाबि खालामबोदों बियो बिनि एसे बायजोआव दङ, एसेब्लाबो बायजोआव गोग्लैदों। दा बेयो जाबाय जोंनि साबजाथाव। जुदि बेखौ होमारोब्ला नाथाय बियो दिनैसिम फाइनाल जायाखै। आं बेखौ बार बुंबाय थादों, ओंखायनो गोरोन्थि साननो नाङा नोंथांमोनहा। दा बेयावहाय आं आसा खालामो नोंथांमोना मोनसे खोथाखौ आं रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। गोबाङानो जोंनिया बर'फोरनि बेलायाव बा जोङो नायगिरि नोंथांमोननि बेलायाव माखासेया एसे गोरोन्थि सानफ्लाङो। भिडिअखौ नायजोबा आरो भिडिअनि खोथाखौ बुजि मोनालासे गोबाङानो जोंनाव उल्था कमेन्ट खालामफ्लाङो। दा बेखौ आं बुंग्रोखांबाय। जेखि जाया जाहाथे खोनासंनानै लाग्रोजोबो आरो जोङो सावरायदोंसो बाहाय आरो जिहेतु फाइनालबो जायाखै। दा जुदि बिथांमोननि थाखाय बे ओनसोलखौ होमारोब्ला जोंहा बड'लेण्ड बिनायनि बायजोआव दङ आरो बेखौ आङो नुदों। दा बेनिफ्राय आरो जोंहा मा बेनिफिट जानो हाबावगौ एबा जोंहा मा मेरिट दंमारो बाहाय। जुदि बाहाय होयोब्ला बिसोरनिया जोंहा बेखिनियानोल' जोङो बेखौ नुनो मोनो। ओमफ्राय डिमेरिट्सनि बेलायाव जों नुगोन। डिमेरिट्सनि बेलायाव जों नुगासिनो दङ। डिमेरिट्सआ मा दङ बाहाय गोबां बिथिङाव डिमेरिट्स दङ। जोंहा मेनलि डिमेरिट्सआ जाहैगोन बाहाय नाम्बार 1 डिमेरिट्सआव बिथांमोननो जुदि अट'नमास काउन्सिल होनांगौ जायोब्ला बिथांमोनहा एससि बा अबिसि स्टेटासनिफ्राय बिथांमोना एसटि स्टेटास मोनग्रोनांगोन। दानिया बे खोथाखौनो जोंनिया मेइन प्रब्लेम लाबोगोना बेनो जे मोनसे हारिनो जुदि स्टेटआनो जा अट'नमास काउन्सिलानो जा बा जायखिजाया माबा मोनसे फिसा खुंथायनि जुदि मोनथाय होनांगौ जायोब्ला बिथांमोनखौ थागिबि खालामनांगौ जानानै फैयो। दा बेनिखायनो नुनो मोन्दों बिथांमोना आथिखालाव थागिबि नङा, अर्थात एसटि स्टेटासाव बिथांमोना गैया। नाथाय बिथांमोननो जुदि अट'नमास काउन्सिल होयोबा बिथांमोनखौ एसटि स्टेटास बा थागिबि हारि होननानै गनायनानै लानाय जागोन भारत सोरखारा। अब्ला दानिया थागिबि हारि बा एसटि स्टेटास मोननांगौ जाहैयोब्ला बिथांमोना नैबे अट'नमास काउन्सिल जानाखि सिलेक्सन जानाय आसामनि दानि जिल्ला 3 ओनसोल बेंख'नानै दङ बेखिनिनि ओनसोलनि सिङाव थानाय राजबंशी हारि बिथांमोनखौल' एसटि होगोन बे नङा। दुलाराय आसामावनो थानाय बे राजबंशी हारिनि थाखायनो एसटिआ गनायनानै लाजागोन। अब्ला बे खोथायानो साननो गोनां। जुदि एसटि होमारोबा बड'लेण्ड एरियायाव थानाया गासिबो एसटि मोनगोन बा दुलाराय आसामनानो एसटि मोनगोन। नाथाय एसटि जायोबा मा प्रब्लेम जागोन जों बेखौ गोबाङानो मिथिखागौ। जोंनि एसटिनि जानाखि मोननांगौ मोन्थाय बेखौ जोङो शेयार खालामनांगोन बेखिनि। आरो बिथांमोनहा जायनाखि जों एसटि हिसाबै जों जायखौ दाबि खालामनो मोनो बिथांमोनाबो मोनदेरफागोन आरो। दा बेनो जों बेखौ बयबो मिथिगासिनो दंखायो। दा बेनिखायनो जों गोबां आफादफोरा बिथांनि एगेन्स्टै प्रटेस्टबो खालामगासिनो दङ। दा बे खालामबाय थाथोंसै। दानिया
गुबुन गुबुन मा मा बिथिङाव जोंहा जेंना जानो हाबावगौ। दानिया बे जाहैबाय बेयो गवालपारा बेसिकेलि धुबुरीखौ एंगारनानैब्लाबो धुबुरीयाव जोंनाव एसेबांनाखि जोंनि बर' सुबुंफोर गैयाब्लाबो गवालपारायाव जोंनाव मेक्सिमाम बर' दङ। बङाइगाव एरिकायाव जोंना मेक्सिमाम बर' दंफायो। दा बेफोर बिथांमोननि बेलायाव जोंहा गोबां खैफोद फैगोन। बिथांमोननि ओनसोलाव थानाय बर'फोरा बा बैफोर ओनसोलाव थानाय बर' बिथांमोनहा जेंनायाव गोग्लैगोन। मा जेंनायाव गोग्लैगोन बेखौ जोङो सानहरबानो नुहुरनो मोनसिगोन। ओरैनोबाबो गवालपारायाव आरो बङाइगाव जिल्लानि ओनसोल सिङाव थानाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय बर' मेजर नङै जायगाफोराव बर'फोरनि हालोदा जोबोद खैफोदखा। बेनि आं मोनसे एगजामपोल नोंथांमोननि सिगाङाव होनो आखायाव लानाय जादों। बेसिकेलि बङाइगाव सोहोरनि सानजा खोलाथिंजाय थानाय मोननैसो दरनै दरथामसो गामि दं। आं नामखौ बुंथ'ला, जायफोर नोंथांमोना खोनागोन गाज्रि मोनगोन, बेनिखायनो आं बुंथ'ला। दा बेयाव थांदोंमोन सानसेखालि, नुनो मोनहैबाय फ्राय मानसिफ्रा नुनायावल' बर'बादि नुयो, बेनिफ्राय रायलायोब्ला गासिबो असमिया रायलायजोबो। ओमफ्राय असमिया रायलायनायाथ' रायलायनाय फारसेथिंजाय आरो बिसोरनि गासिबो माखासे कालसारफोरा बिसोरना आसामिसजों हाबफाजोब्बाय। गाननायनिफ्राय लानानै मानायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनिफ्राय लानानै गासिबो असमिया जालांजोब्बायानो। दा नाथाय बङाइगाव ओनसोला बड'लेण्ड एरियानिफ्राय बिराद गोजानाव थानाय जायगा बे नङा, जोबोद साखाथियाव थानाय बाथ्रा। अदेबानि बङाइगाव टाउनावनो बर' मेजर बर'फ्रा गोबाङानो दं, नाथाय बैफोर गामि माखासेफ्रा बेबायदि अबस्थायाव दङ। दा अब्ला बेबायदि खना खनलानि मानसिफ्रा फ्राय जोंनिया गोमालांगोन। बेयो जोंनाव जोबोद खैफोद फैगोन। ओरैनोबाबो राजबंसि बा कमथाफुर रायजोआव हाबनायाव बिथांमोनाबो गावसोरनि मोनथाय हिसाबै गावसोर जुदि मोनमारोबा गावसोरनि फारसे गोसो बोहोगोन। ओंखायनो बिथांमोननि थाखाय खैफोदा जोंना फैगोन। दा जेरैखि जायाबाबो जोंनि सायाव डिमेरिट्सआ मेक्सिमाम जानानै दङ। दा बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोनहाबो बेखौ सावरायनायनि गोनांथि दङ आरो जानायनि सिगां बेखौ जोङो सावरायथारनांगोनानो। दानिया फाइनाल जोंनिया जोबनायाव आं बेखौनो बुंनो आखायाव लानाय जादों, बे जाहैबाय बिथांमोनहा जायखिजाया गभर्नमेन्टआ बिथांमोननि थाखाय दरथाम जिल्लाखौल' सायख'दों, नाथाय बिथांमोनहा बेखिनिजों गनायनानै लागोन बेबो नङा। ओंखायनो बिथांमोननि जानाखि दाबि, बे दाबिया जाहाथे जोंनि दाबिनि सिङाव हाबा आरो सरकारा बिथांमोननो जुदि होमारोब्ला जोंनि दाबिनि सिङाव थानाय ओनसोलखौ जाहाथे लाफाया, बेखौ जोङो जेब्लाबो खेल खालामनांगोन। आरो जुदि लाफायोब्ला जोङो बेनि सायाव खौसेयै राव होनांगोन। बेखिनि नङाब्ला जोंहा खैफोद फैगोन आरो जोंनि सायाव जोंहा गोबां खहा जागोन आरो बेखौ जों नुहुरगासिनो दङ। आसा खालामो आंनि सावरायनाया, दिनैनि बे बाथ्रा सावरायनाया जोबोद आसि बिजौआव थानाय आसुगुर गावगासिनि बाथ्राखौल' आं बुंनो रोंदों। नाथाय नोंथांमोननि बेलायाव गोबां गेदेमाफोर दङ जानो हागौ, गोबाङानो सावरायनो हायो। ओंखायनो नोंथांमोनहा बे खोथाखौ लानानै गोबां सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासिबो जाहाथे सांग्रां जानो हायो, बेखौ सावरायलायो जाहाथे, बेखौ आं मिजिंथिबाय। मानो होनोब्ला बेयो जोंनि इयुन जोलैनि जोबोद मोनसे गोसोम दागोबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो बेखौ सांग्रां जानाया मोजां। दा जेखि जाया लोगोफोर, आथिखालाव सरकारा बेखौ दासिमबो फाइनाल खालामनानै होआखै। ससियेल मिडियायावल' भाइरेल जाबाय थादों। ओंखायनो जों बेखौ दिनैसिम एसेग्राब जाथ'वाखै। जिहेथु जों बेखिनि सिगाङाव जोङो सावरायलायनानै लानानै गावबा गाव सांग्रां जानांगौनि समा दिनैसिमबो दङ हिसाबै बेखौ खावलायनाय जाबाय। एसेनोसै। नेचार पाब्लिकेसनखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन ला, जाहाथे सावरायनायनि सुबिदाखौ जों मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।